sesuatu. Ada. Dari motor ini. Enggak dengan gaya terkelai. Hàng PC가 jabai rumahwai. Behai Lamborghini apa hawa BMW kita ya. Lagi ada. Lagi ya foto ya. Lagau. Lamanya nih. Ada moisture tangnai, konjigal, lagau, medical. Cái gì các bạn? Hang là dạng làm đâu rồi chị? Từ đây bơi chưa đâu nữa. Oh, siapa? Bara, birat moजां bara, siu lo बारो. Bukan mah banaयगोन लै दखान बानायगोन आं कम्पानि बानायगोन बरिया नै नायगासिनो दङ माबा बानायगोन दाहाय नायफैनांगौ दसे बरिया जायगायाबो नै ओरैहाय बेयाव गार्डेन दंसो गार्डेनाव थांगोन जों गार' दसेनि उनावहाय नोंसोर नायलांबाय था नुलांगोन बारा बरिया बारदों oh badannya nih dari benar dengan nah Jabai rumahwai
दंफां गेट सेराव होद ओंखारालै ओंखाराबा थांबाय नोंहा जावखुनानै मिथियाना जेरावलाय नोंथां नै फैनानै आंनावसो सोनारना जिसकेल लावलायलाय बावनोसै आङो उदों र' दा बोगोन आं माबा होनांगौलै इयाव बाखि होनांगौ या बाखि आंनिया बाखि दहाय बाखि जानाय दंमोन निर्मा देना बाया खालि गैया फाय खालि जाबाय ना बाजाराव लाबोसै लाबोनोलाय बिहिर लानो बानला फैसा हरबाय नै र' नै ज'दोलै 20 थाखा दा मथासार लेथ्रा बारा इदि जानांलै मासला आमियावसो लायनांगासिनो होमबा माने गां गैला माथो मालाय एक्स' हरबाय दा आंबो दङ गेटआव दंफैयो जाहैबाय लाबोजागोन दं नहीं जी 10 रुपया है सब दे दो सब नहीं ना खाली हो गया लेके आना खाली को क्या करेगा यार इसको 5 रुपया बार में देगा 10 रुपए से देगा एक स्टिकर दे दो उसका 15 टका उधर जगह में सब लेने उसमें अभी वॉच करना बारिश होगा तो मुश्किल होगा नहीं मैं कल देखा नहीं तो कल यूज करना था ना भाई बोलते नहीं सोना को 15 पैसा भेज दे हाँ 20 कर दे इसमें से कर लेते 25 दे दे 10 रुपए से दे दे हाँ ओमफ्राय सावबायमोन नों दा मोनफिनगोन निफ्राय दे 10 रुपए कट कर ले मा जागोन आच्छा ayo लादे ayo देन्जार देलाला जुथा लंपेन्ट गाननानै बहा थांनो नैबे आदाया नायदो हिनजावफ्रा जोंना एसे मोनबा लाबावगौसोनो थांला जोब्बाय दंफां कम्पानिसोलै बोलोनि खामानि बानख्रुबबायनांगौ नै ओरै दंफां ओरैबादि गिदिर गिदिर फाला बिदि बाननो हायो बे फालासो जागोनलै रुमावहाय फिसा माबा हायो आरोना ओरैहाय माने रेलिंटार आं लानायसोलै बेखौ नायदो नै माबायदि लानांगौ जायो नै नायलाय माबायदि मैगं थाइगंफ्रा आयौ नाय मा दंथाय मा लाखो गैथानो अमा बेदर ओमफ्राय मा टमेट' सामब्राम गुफुर बान्दा कफि फुल कफि दं माथो उफाय बिदिनो सोलिनांसिगोन बिदिनो सोलियाबा जाया जाहैबाय
Saya para maduni para padra kisah para hat utasa para नायलायनो हालायि जे फाग्ला बिदि जायो मोनलायलायबायसो जा गिलिनालाय आयु फाग्लासो गेट मोनबाय जोंनि कम्पानि Ayo, Inggris apa dia? Ayo, good. Parah dah. Taruh masuk bayar nanti. Duty dress lawa aja nih. 50 takan ni mana? Iya. Sir. Mwna. Hello, bye.